बे समाव खौरांगिरि साफ्रोमखौ गिबियाव बरायनानै लादों आरो जोङो मोनसे गोनां आयदाखौ लानानै साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोननो जोङो मिथिनो थाखाय बे समाव खौरांगिरि मेल लादों आरो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जों माखासे गोनां आयदाफोरखौ मिथिहोगोन। जोङो मिथिगौ, बड'लेण्ड रादाबा फैयै फैयै दिनै 6 बोसोराव आगान होसिगोन। फैगौ 10 खालाराव, बे मासनिनो एबा बे दाननिनो 10 खालाराव बड'लेण्ड रादाबा 6 बोसोराव आगान होसिगोन। बेखौ लानानै जोङो जोंनि गायसनथाइ सानखौ जोङो खुंफुंनो थाखाय बे समाव लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो जोङो देग्लाय जोंनि बड'लेण्ड रादाबनि गायसनथाइ सानखौ फालिनायजों लोगोसे मोनसे गोनां आयदा लादों। बे आयदानि मुङा जाहैबाय उदां सोंथि। आरो बे उदां सोंथिया बे समाव जोङो लाइमोनफोरखौ लानानै मोनसे जौस्रां होनो नागिरदों। बड'लेण्ड रादाबा फैगौ जे 9 खालाराव, बे सेप्तेम्बर दाननि 9 खालाराव मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय लाइमोनफ्रा उदां मोनसे सोंथि सोंनो हानाय मोनसे राहा होदों बड'लेण्ड रादाबा। आरो बड'लेण्ड रादाबनि मावख'आवनो बे हाबाफारिया जागोन आरो बेवहाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा बाहागो लानो हागोन। आरो आथिखालनि जे बिटिआर खुंथाइ, बिटिआर खुंथाइनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' थागोन आरो बिटिआर सरकारनिनो मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी आरो इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा बे हाबाफारियाव थागोन। बेनिखायनो जोङो बड'लेण्ड रादाबा साफ्रोमबो लाइमोनफोरखौ खावलायदों, बे हाबाफारियाव फैनानै नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि साननाय आरो आथिखालनि थासारि, राजखान्थि, समाजखान्थि मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बे बाहागो लानाय हाबाफारियाव नोंथांमोना उदां सोंथि सोंनो थाखाय हागोन। बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोना, जाय बिथांमोना बाहागो लानो थाखाय साखा-फारा जादों, बिथांमोना फैनो हागोन आरो बड'लेण्ड रादाबा बे खाबुखौ नोंथांमोननो होगोन। आरो बेजों लोगोसे जोङो मिथिहोयो, फैगौ 10 खालाराव, बिनि 9 खालाराव जागोन लाइमोनफोरनि जथुमा आरो 10 खालाराव जोङो बड'लेण्ड रादाबनि जे गायसनथाइ सान, बे गायसनथाइ सानखौ जों खुंफुंगोन। बे हाबाफारियावबो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो नुजाथिफैनो थाखाय खावलायदों। आरो बड'लेण्ड रादाबखौ जाय बिथांमोना थुलुंगा होबाय, मदद होबाय, गोबाव बोसोर, दिनै 6 बोसोराव जोङो आगान होबाय आरो बे 6 बोसोराव आगान होनाय समाव जाय बिथांमोना जोंखौ अरायसम मदद होबोदों, थुलुंगा होबोदों, बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाथिफैनांगौ जोंनिफ्राय हांख्रायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे फिन आरोबाव आङो जोबथायाव बेखौनो खावलायनो सानदों जे इयुथ कनक्लेभ, लाइमोनफोरनि जथुम, बे लाइमोनफोरनि जथुमाव जोङो 100 सा लाइमोनफोरनो जोङो खाबु होगोन। आरो बेनिखायनो गुबुन गुबुन फरायसालि, फरायसालिमानि बिथांमोना लाइमोनफ्रा फैगोन, बिथांमोना बेवहाय फैनो हागोन। आरो जोङो जामबुं नाम्बार होगोन एबा फन नाम्बार जोङो दान्दिसेनि उनाव जोङो फोसावगोन। बेवहाय नोंथांमोना बे हाबाफारिया माबोरै जागोन, नोंथांमोना सोंनानैबो लानो हागोन। आरो जोङो बेखौनो खाबु होदों जे जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो लाइमोनफोर, जाय लाइमोनफ्रा फैनो गोसो, बेवहाय 100 जन एबा 100 सा लाइमोनफोरखौ जोङो खाबु होगोन। आरो बिथांमोना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बेवहाय बाहागो लाफानाय जाय बिथांमोनखौ जों हांख्रायनानै लाबोगोन, बिथांमोननियाव उदां मोनसे सोंथि सोंनो हागोन आरो बेयो मोनसे मोजां खाबु। बेनिखायनो बे बोहैथि दाननि, थामहिनबा सेप्तेम्बर दाननि 7 रिंगायाव, बेलासिनि 7 रिंगायाव जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंगोन। आरो बेखौ थोंजोङै जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबाव जोङो लाइभ होनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बेयो मोनसे मोजां खाबु आरो गावनि मिन्थिनो गोनां एबा आथिखालनि मोनफ्रोमबो बिथिंनि थासारिखौ उदाङै सोंथि सोंनानै नोंथाङा बेवहाय लानो हागोन एबा मिन्थिनो हागोन। बे हाबाफारिखौ जोङो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ नुजाथिफैगोन होननानै आसा खालामबाय आरो जोंनि बे सुंद' फोरमायनायखौ जों एसेयावनो दोनथ'बाय।